हेल' लोगोफोर, दिनै 5 डिसेम्बर आरो बे 5 डिसेम्बर फुंनि समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर जथायनानै शेयार खालामलायनो नागिरदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना फारि नायलांबोगासिनो मोन 7 मोन 8 हालागै खौरांफोर। दा बेनिनो फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ जे मुंदांखा बर'नि फावखुंग्रि रिजु सरगयारि एबा जायखौ माइनाव होननानै मिथिनाय जायो। दा बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थियारि हान्जाखौ मदद होनो सिगांबाय होनदों आरो बेखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना नाम्बार 2आव फैगौ बिटिसि बिसायख'थियावनो एजिपि एबा आसाम गण परिषद राजखान्थियारि हान्जाया बिपिएफ राजखान्थियारि हान्जाखौ मदद खालामनो सिगांबाय होनदों आरो खौरांनि बादिब्ला क'क्राझार जिल्ला एजिपिनि आफादगिरिया बे बाथ्राखौ फोरमायदों बुंदों। दा बेखौ नोंथांमोना गासैबो खौरांफोरखौ डिसक्रिपसनाव नायफामनो हागोन, लिंक मोननो हागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 3 हिसाबै बिजेपि आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव देरहानो थाखाय रां रानगासिनो, नाथाय खौथि रां रानब्लाबो बिथांमोनहा देरहाया। बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव जे BTR एकर्डनि दफा बादियै बिटिसिनि सिमाखौ बारायनाया बेयो सैथो होन्दों आरो बेयो बारायनाया सैथो जाबाय। दा बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BKWSE एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सरकारा सोआखिसै होन्दों। दा बेनिखायनो बेयाव रायजोफोरा गोनो गोथो जानो नाङा होन्दों आरो बेखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबाय लरेन्स इस्लारि बिथाङा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5, बाहाय दङ कमथापुर फरायसा आफाद एबा कमथापुर स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिखौ मदद खालामगोन होन्दों आरो बे बाथ्राखौ आफादगिरि निर्मल दास बिथाङा आफादनिनो बोसोनगिरि निर्मल दास बिथाङा फोरमायनानै होदों। नाम्बार 6आव दङ माखासे सप्तानि उनावनो कर'ना भाइरासनि टिका एबा भेक्सिनखौ भारताव मोननो हासिगोन होन्दों आरो बिगियानगिरिफोरा जेब्लानो फोसावना होगोन अब्लानो भारतावबो बेखौ मोनगोन आरो रोखा जागोन होन्दों आरो बे बाथ्राखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङानो फोसावनानै होनाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7 हिसाबै अराङाव हिंसायारि जाथाय, जे गण सुरक्षा पार्टीनि मददगिरिफोरा बिसायख'थि फोसावदिंनि मेलनिफ्राय फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनायनि अजद फोरमायदों आरो खौरांनि बादिब्ला बाइकजों सानै सिनाय मोनै सुबुंफोरा फैनानै बे खामानिखौ मावदों होन्दों, नाथाय रावनिबो देहायाव नांनायनि खोथा खौराङाव फोरमायनाय जायाखै। बेखौबो नोंथांमोना नायफामनो हागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 8 हिसाबै बाहाय दङ प्राइभेट स्कुलनि फिस स्ट्राक्चारफोरखौ सरकारा फिन फोसावनानै होफिनबावनाय जाहैबाय। दा बे बेलायाव प्राइभेट स्कुलफोरा मेक्सिमाम लानो हानाय फिसनि स्ट्राक्चारफोरा बाहाय दङ। बेखौ नोंथांमोना एडभार्टाइजमेन्ट हिसाबै बाहाय नुनो मोन्दों, स्क्रिनशट खालामनानै लानो हानाय जागोन। कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु दा गभर्नमेन्ट अफ आसाम सेकेन्डारि इडुकेसन डिपार्टमेन्ट दिसपुर, बेनिफ्राय बिथांमोना बेखौ पाब्लिश खालामदों। बे बेलायाव बाहाय नुनो मोननाय जागोन फिस स्ट्राक्चारफोरनि बेलायाव बाहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै जिहेतु होदों। बाहाय प्रि प्राइमारि आरो क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमहालागै एनुवेलाव माने बोसोराव गासै 27,000 मेक्सिमाम बेयो। बेनिफ्राय क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिमाव 32,000 मेक्सिमाम। बेनिफ्राय क्लास 11 आरो 12 नि बेलायाव दङ साइन्स स्ट्रिमनि थाखाय 37,000 मेक्सिमाम। बेनिफ्राय आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय 32,000 आरो कमार्सनिफ्राय 33,000 आरो आदार स्ट्रिमफोरनि थाखाय 35,000 बे मेक्सिमाम बेबायदि फिस स्ट्राक्चार बानायनानै होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनानै होनाय जादों। बे गासैबो खौरांफोरखौ नोंथांमोना नायफामनो हानाय जागोन, बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबानो लिंक मोनगोन। सिगांनि खौरांफोर नोंथांमोना बाहायबो लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव, बेयाव थांनानै नायबानो नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।